नै लोगोफोर बेखौ थालायजोब्बाय बेखौ माने नारगासेयाव नै थांजोबो आरो ना नै बेबो ओ रडजोंसो समान माथो बेलाय नै लोगोफोर नै बेयाव गुवार नैथिं गुसेब बे माने पुरा कमप्लिटलि खुन्था जागोन आरो ना मस्लायानो गैया सिङाव लोगोफोराव सासे बेबायदि दै सारबाय थानायावनो थाल्ला थाल्ला गानानै सासे 13 बोसोरसोनि हिनजाव गथ'नियाव माने एकदम इथाया गोग्लैजोबना नारसिननानै बे फुरा बौज्रोजोबदों मेगन थेगन बारग'नोल'सो बाखि थादों। हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मेकआप इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो लोगोसे आंनि साफ्रोम नायगिरिनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोरबोजों जासिहरनाय जाबाय। दा आङो भिडिअ होया गोबां गोबाव जाबायमोन लोगोफोर मानो होनब्ला आंहा न'खराव एसे प्रब्लेम जादोंमोन जायफ्रा नुदों बिथांमोनहा मिथिगौ जानो हागौ आरो खाथि खालानिया मिथिगौ जानो हागौ मानो होनब्ला जोंहा फादारा दाख्लैबावैसो डेथ जाना थांदोंमोन बिनि थाखाय आङो गोबां सम माने भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आपल'ड होनो हायाखैमोन बिनि थाखाय सरि लोगोफोर जायफोर आंनि भिडिअखौ नेनानै दंमोन बिथांमोना दिनै नुसिगोन। दा आङो दंफैयो दायो आंनि लोगोनि कबिन बर' बिथांमोननि न'खराव आं दंफैयो बिथांनि हाल सालफोरखौ आं खबर लानो फैदों आरो ना लोगोफोर दा दङ नै बिथाङा जिरायदों जादों दङ खाथियावनो दा बिथाङा दायो नै जोंहा सरकारि न' लुदों आरो ना न' मोनदों आरो बेखौ माने दासिमबो लुफुंनो हायाखै आरो बेखौ माबायदि लुदों बेखौ नोंथांमोननो आङो देखायनो सानदों मा रोखोमनि लुखो आरो मा सिस्टेमनि लुना गालांखो आरो माबायदि आरो जेनेबा बे न'आ माबोरै फैनो मोनखो माबायदि फैदों बेखौ नोंथांमोननो आं खिथानोसै आरो ना लोगोफोर दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दा बिगोमाया दङ बेयाव जिरायनानै दङ नायलांबाय थादो जाबाय नै बिथाङानो हेल' बोरै माबोरै खबरफोरा मोजाङानो खबरा नोंथाङा जे बुंदोंमोन जे सरकारनि आयेनाव मोनफैदों होनना बुंदोंमोन ना बेयो माबायदि मोनफैनायमोन जेनेबा बुंलाय सफैनायाथ' सफैदों बोजोंनिफ्राय बोजों हाबखो माखो जिखुनु जाया जोंनाव न'आव सफैबाय न'आ खिन्थु लुनाया मोजां जायाखै आरो मोजां जायाखै दा मिस्ट्रिनिसो दाय ना मानि दाय जों मा बुंगोन माने न' लुदों न'खौथ' मोनबाय बेयाव गोजोननाय फैबाय आरो न'खौ लुना गालांबाय नाथाय लुनायनि जिथु माबा सिस्टेमफोर बेखौ नों मोजां मोनाखै आरो नों गोजोननाय मोनाखै आरो ना आंबो गोजोननाय मोनाखै आरो नोंथांमोनाबो नुयोबा गोजोननाय मोननाय नङा ने आं बिदिबा देखायनो आदसा बेखौ बुंलाय बे न'आ फैबाय फैनानै लिस्ट फैबाय न'खौ बे जिथु बाला अन्थाइ बा रड बायदिसिना बेखौ नोंथाङाथ' बायनाङाखै बेनिफ्रायनो सफैजोबखानाय फैसाया जे दानि जुगाव एकाउन्ट हाबो आरो पार्टिनि वार्कारफोरनो होनांगौ जायो नोंथांनि बेलायावबो बेबायदि जादों नामा बेबायदिनो फैसा हाबनानै सख'नानै होफैनांगौ बेसेबां हाबनायमोन फार्स्ट किस्तियाव बिदिनो 30 बिदि फैदोंमोनदां दे आं मादारनाव सोंफिननांसिगोन मोजां आपडेट खालामना नायफिननांगोन आरो जिखुनु जाया बिसोरो 5 केजि हाबनायजों अन्थाइ बाला सिमेन्ट एसे गारग्रोदों आरो बिनि उनाव नोंथाङा बुंनो हागोन नामा जे आरो बिनि उनाव आरो नेक्स्ट किस्ति हाबबावगोन फैसा हाबबावगोन किस्ति हाबबावगोन होननानै बुंदों बुंनायालाय खनबेसे हाबगोन होनना बुंखो खननैयाव क्लियार जागोन बायदि मोनदों आरो खनसेथ' मोनखांबाय आरो खनसे दंबावो आरो ना मथा-मथि 30% आवगायना दङ 30% 70% खनबेसेआबो जोंफोर मोनफेराखै नालाय देग्लायसो फार्स्ट नै बे बोसोरावसो जोनोमनिफ्राय ओंखायनो जेनेबा मिथिया आरो खनबेसे हाबो जिखुनु जाया आंनि साननायाव खननैयावनो क्लियार जागोन दां सानना लादों आरो आं बबेबा जायगायाव माने बबेबा माबायावहा माने खनथाम हाबदों सोरनाबा खननैयाव हाबनानै खनसे थाबावदों बेबायदि जादों आरो ना माने जाजोबथ'वाखै जागोन लासैनो जागोन बायदि नेनानै दङ जायफोर मोनगिरिफोर बिथांमोनहा नेनानै दङ दा नोंथाङा जिथु न' लुदों बेखौ नों गोजोनाखै होनना बुंदों बिदिबाथ' लोगोफोरनोबो एसे दिन्थिनोसै बिदिबा लोगोफोरनै बिथाङा गोजोननाय मोनाखै होनना बुंदों गावनि न' लुनायखौ बिथाङा दा थारैनो देखायमारसिगोन आरो ना माबायदि नै न'आ बिथाङा बेयावनो सङो जायो सान हर रिक्सा सालायनानै खस्थ' खालामना जायो दा नै बिथाङा सरकारनि न' मोनदों दा बिनि सायाव बेहा मोननायनि सायाव गोजोननाय दङ नाथाय लुनायनि सायाव गोजोननाय गैया ना दे बिदिबा नै लोगोफोर नै बेखौ थालायजोब्बाय बेखौ माने नारगासेयाव नै थांजोबो आरो ना बे आखाइ हगारबाथाय बे गैला आरो ना थांजोबसिगोन आदसा बे मोनसे नैबेबो नै बेबो
नैबे सिङाव मस्लायानो गैया Oh my god सिङाव मस्लायानो गैया नै नै संख्लासो नै मस्लायानो गैया ओरैनो होना दोनदों आतसा बे मोनसे ओमफ्राय नैबेथ' थिगानो बे थिगानो ने गोरा जाबाय ने अ बेबायदि जाजोबनांगौमोन अब्लाना गासैबो थागौमोन आरोना गोजोननाय फैगोन बेबायदि न'आव आं बोरै थागोन बेनोथ' गिनो गोनां गथ' गथाय दङ आं मालाबा जिउनिबो खहा जानो हागौ नंगौ बार एसे बांग्रिं ओरैनोबा न' गिदिर गिदिर मोजां न'आनो बांग्रिं फैबा मा जायो आयौ बेबो माथो ना अ माय गड आरो बेलाय बेबो नामा देलाय दिन्थिलाय अ माय गड आरो गोजौ जुदि लुबावनायबा मा जाबावगौमोन आरो नैबेयाव माबोरै मस्ला जागोन बोरै खुन्था बोरै रडजोंसो समान माथो बेलाय नै लोगोफोर नै मिस्ट्रिफोरनि खामानिया माबोरै खुन्था जागोन बे बोरै जाखो बे रडनिल'सो जागा जाबाय नै रडजोंसो पुरा कमप्लिट आरो हरिजाइनिखौ नायनोथुलाय बिथिंजायना एसे बेलाय जादों जानानै अ बे जादों ने बे जादों अ बे गुवारथ' नै बेयाव गुवार नैथिं गुसेब बे माने पुरा कमप्लिटलि खुन्था जागोन आरो ना गोजौसिम आदसा बे न'खौ बानाया बेसे गोबाव जाखो माथो हाग्रा दुजोब्बाय नै लोगोफोर मैगं मानला जोब्बाय 13 मास बारा जाबाय नोंदां औ बिदिनो जागोन ना बेबो आरो बेबो नामा देलाय मस्लायानो गैया सिङाव बेखौथ' बाखि ओरैनो सिंनिया बे गोरा जादों सिंनिया बे गोरा जादों नारनो हाया बे थिगानो गासैबो बे गोजौनियाथ' थिगानो खिन्थु गाहायनियासो जायासै आरो ना सिङाव मस्लायानो गैया बेयो आदसा बेबायदि नारबानो नै मोजां न'आनो जुदि बांग्रि फैयोब्ला बायोबा नङा होमबा आरो बेफोरखौलाय मा भरसा खालामनो बेखौ बारजोंनो माने सिफायजोबनोबो हागौ नङा होमबा बेबायदिनो बे निसुदरपुराव सासे बेबायदि दै सारबाय थानायावनो थाल्ला गानानै आदसा सासे 13 बोसोरसोनि हिनजाव गथ'नियाव माने एकदम इथाया गोग्लैजोबना नारसिननानै बे फुरा बौज्रिजोबदों मेगन थेगन बारगनल'सो बाखि थादों बे खमबाबो 10थासो सिलाय जादों बेयाव आयौ बे उदालगुरिनि आदसा बिदिब्ला लांनो मोनदों बर्नगाव हस्पिटालाव सिभिल हस्पिटालाव बिदिब्ला गिनाय दङ आंहाबो बेनिफ्राय फैनानै आंबो माने डाइरेक्ट नायफैबाय नायनानै एसे समावनो नायोबा जोंनाबो बेबायदि कन्डिसन अ माय गड बिदिब्ला बे मिस्ट्रि बेखौ नोंथांनि न'खौ जे लुदोंमोन बे मिस्ट्रिनि मुङा मा आरो बबेनि खोन्थानो हागोन बै माबानि खांख्लाबारि साइडनि बिहारि नामखौथ' मिथिला आं नामखौ मिथिला आदसा दाख्लै बावै जे गोलैदों होनना बुंदों गोजौनिफ्राय बिनि निउसदालु बे बेलेग मिस्ट्रि बेलेग मिस्ट्रि अ माय गड बे जाय गथ' हिनजावसा जादों बेना माने 13 बोसोरसो बैसोनि हिनजाव बर' आरो जेनेबा बर'आनो हिनजाव मानसि स्टुडेन्ट स्कुलाव फरायफुबाय थानाय माने बे नानिया जेनेबा वालाव एसे ओरै हमनानै दै सारगासिनोमोन आरो ओरै दै सारबाय थानायावनो थाल्ला गाना फैना बेखौ फबसिनजोब्बाय औ बिदि जादों आरो थेवब्लाबो आं गिखांनाय मोनदों बे जाथायखौ खोनानानै मानो होनबा खुद आं गावनो बेखौ सिभिल हस्पिटालाव लांनो मोनदों प्रेक्टिकेलि नुखानाय आं रिक्सा सालायबाय थायो नालाय आं रिक्साखौ रिजार्भ लानानै पुरा स्पिडाव साख'ना लानो थांबाय मेडिकेलाव सिलाय जादों बेयाव दा गुबुननि जानायखौबो नोंनो लांनो मोनलायदों बिदि जाथाय जादों बेबायदि न'जोंनो लुबाय थानायाव आरो नोंथांनि बेलायावबो नै नोंथांनि न'आबो माबायदि अबस्था लुना गालांदों नङा होमब्ला दा आरो नायबावदिनि गासै बेसेबांसो खैस'सो बेखौ मा होनगोन दा बेखौ इथाखौनो होनदों नङा होमबा टाइल्सनि इथा होनदों बेखिनियावनो बिसोरो दोनथ'दों ओमफ्राय किस्टि मोनसे हाबबावबा बानायगोन होनना बुंदों कन्ट्रेक्टआवथ' दङ जेबो नङा मोजां जानांगौ खामानिया बेखौ पुरा रिपेयारिं खालामफिननांगोन बिदिबा ना कन्ट्रेक्टरनि दस ना मिस्ट्रिनि दस दा जों बेखौथ' मा बुंबावनो दा नोंथाङा बेखौ मिस्ट्रिफोरखौ बुंदों ना रिपेयारिं खालामफिननायनि बुंदोंमोन बुंनायाव बिसोरो अब्ला मा बुं बिसोरो बुंदों मा मस्लाया थिगानो जादों बा जेनेबा नों बिदि नारना सिफायदों बिदि जादों थारैनो नारबारदों नामा नोंथाङा आंथ' बिदि माबायाखै नारमाराखै बिदि खालामाखै मानो होनबा प्रुफ होनो हायो दाबो आङो निसुदालगुरियाव दै सारनायावनो थाल्ला गाना औ माय गड बेबायदि नोंथांमोना नायनो हागोन फैनानै दाबो बे सिङाव मस्लायानो गैया केमेरानि गेजेरजों नुनो मोनदों नोंसोरबो सिङाव मस्ला होनायानो गैया मोजां बिदि आरो खोथाया बेबायदिबा जोंनि बे गोबाय देरायावनो थानानै जानायानो साबसिन बेयाव माने लाइफनि खुनु गेरान्टि गैया एसेबां बोसोर बेयावनो थानानै जाबोबाय जेला बेयाव गोजोननाय दङ डिस्टार्ब जायाखै नङा होमबा नाथाय बेयाव रिक्स गैया होनना बुंजागोन नामा रिक्स गैया बेबायदिबा रिक्स गैया थारैनो सैथो खोथाया आरो इथाफोरा गैथ'ला बेखिनियाखौनो बिसोर फोजोबना दोनथ'दों दा सेकेन्ड किस्टि हाबोबा बानायगोन होनना बुंदों खोथा होदों आरो थिंफोरखौ माला लाबोगोन एसे थाब बानायना होयोबा मोजां जायो जों नोंथाङा जे बे मिस्ट्रिफोरखौ बेखौ रिपेयारिं खालामफिननायनि खोथा बुंदों नैबेथ' पुरा रिपेयारिं खालामनांगोन ना गाहायाव आरो बिनि सायाव माबा खरसा बिबावनाय जादों नामा मिस्ट्रिया खरसानि खोथा बुंदों नामा सिगाङाव जेबो बुंनो हायाखै बे जाय खामानियाव लागायदों मेम्बर ना मा बेसो मिथिसिगोन दायो आदसा बेजोंसो रायज्लायनांसिगोन बुंनो हाला जोंनिया मा सरकारनिफ्राय न' मोनदों नालाय मोनदों कमप्लिट जानांगौ बास बेसो आरो
आरो होनो गोसो गैयाबा होनोबो नाङामोन बेबायदिबा जों असान्थि मोनो आरो थानायसाय थायैआनो साबसिन नोंथांमोना नुदों दिनै दा एक्सुवेलि रायजो लोगोफोर नै बेयावनो हमनो हायो नै माबायदि मिस्ट्रि नै बेफोराव बहाबा रड होनायफोरा माने जायगाया बबेयावबा गेप्स दं बबेयावबा गेप्स गैया नैबेखौथ' नायनो हागोन नोंथांमोना नैबेखौ नायनो हागोन फुरा रडजों समान नै लोगोफोर फुरा रडजों नांजोबनाय नै आरो बिथिं दङ नै आं दहायनो देखायबाय बेयावथ' नै नैबेयाव माने गुवार बहुद भाग दङ आरो ना आरो नैथिं एसे फिसा जाहैबाय एक्सुवेलि मा बुंगोन दा मिस्ट्रिफोरा माबोरै मावखो नैबेयावबो दाबो जायाखै बिथांनि खामानिया कमप्लिटलि जायाखै नै हाग्रा दुजोबनो हमबाय साननैसोबा बिनि बिबार बारसिगोन आरो फिथाइखौनो मोनजासिगोन आदसा बन्दु बे मा दंफां बहल ने फिथाइ मोनजानो बारा सम नांलिया माथो गोसोबा आं माने बेयावनो न'आव एसे थाब जायाबा बेयावनो बोथिसे जानांसिगोन आरो बेयावनो मानलाब होनानै नंगौ जाग्रोनांसिगोन आरो थाब मावो आबादसालि बेबायदिनो बुंनांसिगोन बिदिब्ला नोंथाङाबो नेनानै थाबाय बेखौनो नङा होमबा आरो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय बेनो जेनेबा सोरनाबाफोर बेबायदि इटानि न' थांदोंबा नोंथांमोनाबो एसे मोजां सोमावनानै नाय जुदि मावदोंबा कमप्लेन हो नङाबा बिसोर बेबायदिनो मावना गालांगोन उनाव मालाबा जेनेबा दाजाथों बेबायदिनो उन्दुना थानाय समावनो मालाबा जेनेबा रागाजों सोरखौबा ओरै खालामलाबायनायावनो जुदि इटायानो गुना खारजोबबा न'आवनो लांदां जागोन माथो बोरै जानो बिदिबा एक्सुवेलि नंगौ न'खरनिफोराबो एसे खेल खालामनांगौ न'फोर लुनाय समाव एसे खेल खालामनांगौ नायफा नायनांगौ खारन बबेयाव मा खालामदों बबेयाव मा जादों जायाखै एसेबाबो माने बुंनो हायो आरो न'नि मानसिया खारन न'नि मानसियासो थागोन जेब्ला थ' बिदिबा लोगोफोर दा बे दसे समनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुङो मा सानो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो नोंथांमोना ओरैनो जानला माला कमेन्ट दा खालाम आं बेखौ लुगैया माने बियो ओरैबायदिनो बिदिनो जामारदों सोरबा साननो हागौ जे बेखौ न'नि मानसियानो खालामनानै भिडिअ बानायफ्लादों नाथाय बे नङा दै बे सैथो बाथ्रा बुंदों बे नङा बिदि नङा दा बेबायदि कमेन्ट दा खालाम आं गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय